चिकेन पक'रा जादोंलां नानि पक'रा न' नानि पक'रा लाइभआव रावबो नुफेराखैनो खोमा नुफेराखै खोमा मोजां नायना लाबानो नानि जाबाय। पक'रा जादों बियो हेलौ लोगोफोर आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दायो आङो दैफाङाव मोनसे हाबा जादों बेयाव आं हाबा जानो होननानै थांनो नागिरदों नोंथांमोननो हाबायाव मा मा दोङो हाबायाव माबायदि मानसि जादों बेफोरबायदिखौ गासैखौबो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय आं दायो थांनोसै थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आं दायो हाबा मा होनो सालियाव मोनफैबाय नै नोंलाय मा भुटान रायजोनि सिना मानिसो गंगार बर' रोंबाय आरो ना बर' रायजोआव थाबाय थानानै दानो लाखाबा नोंबा माहा थांगोन दा फैगोन आं ड्रेसाव ओंखारना फैनोसै दा ड्रेसाव गैयाना होमबा दा ड्रेसाव ओंखारफिनबोला मोनबोफिनबोला फैबोला लाफिनसै दाथ' ड्रेसावनो दोनखायोदां ड्रेसावनोखा ड्रेसावनोखा साफासोलै साफाखा दासो दुगैदों बियो साफा कारेक्ट खालामना हो बिनियाव 3 लाखनि ना 5 लाखनि सिबिले 5 लाखनि माला फैनाय लानांगोन बे बांगाल बायदि मा ना जाय न' पिंकु आरो बनिसा हिन्जाव गोदानखौ सिगां थांग्रोनोसै आङो हिन्जाव गोदानखौ सिगां थांग्रोबाय ओंखाम हटेलाव थांनो नायनो औ दासो फैदों भिडिअ खालामना दसे जाबाय आदा जाबाय जाहाङो दे औ मोनजाफैग्रोबायानो माथो आबौआ मोनजाफैग्रोबायानो ओंखाम रानग्रायानो जोंहा जायाखै जागोनसो बरिया नाबो दङ साला समेश उदैया माय फिसेब हाला फिसेबनो हाला जानाय नङा बियो माने मालायनि खाम मैगं संनाय जानायखौ खोब साफायदों आरो बिसोर जानाय नङा मोनाखै नाम्बार बिहर नाम्बार बिहर आदै जायाखै दासो नागारो दैनिफ्राय ओमफ्राय खुरमा नायस्रांहैजोब्बाय जागोन र' ओइ लोगोफोरबो दङ आलासि लाखाबाय आं बेदर मोनथ'वाखै न' मिरामिस जायो मायाव गोग्लैदों नालाय ओंखाम राननाय ओंखाम राननायाव गोलैदों औ दा ओंखाम रानग्रा मेंजोब्बाय दे माथो ड्रेसबो गैया नोंनियाव थारमाने ड्रेसा थोआसै आरो थोआसै
गानहोजोब्बाय बेलेगखौ होमबाबो रानदों आरो होमबाबो रानदों आरो होआखैबाबो औ गोसोआथ' थानो हायाखै थानो हायाखै माने सिख्लाफोरबो नुयो आरो सिख्लाफोर नुनायखाय माने रानबाय आरो न' नोङो बेल' नङा माने जोङो इयुथनि लोगोसेयैनो जोङो हेल्प खालामो आरो अबसे जेनेबा बेबो सेंग्रा इयुथमोन नालाय ओमफ्राय दायो सेंग्राफ्रा बिदाय होदों आरो बिदि मावनानैनो नंगौना नङा नंगौ बरिया मोजां थांखि साबसक्राइब खालामना हो बिथांनि चेनेलखौ आंनियाबो दोङो गस्पेल मिउजिक होननाय चेनेल औ नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो बरिया बिदिब्ला नायलांबाय थादो न' लोगोफोर सिरि मोनबाय आदै र'लै नङा माइ फिसा खामुदिया खेबाखै आं भिडिअ'सो खालामदों खेबदों आङो भिडिअ'सो खालामदों दा नायदो हानलाय खेबसे नङा खेबसे हानलाय ओंखाम जानो नामायदों जोङो मोनबाय थ'वाखै दासो जिरायहांदों ओंखाम रानग्राफोरखौ आंथ' दहायनो देखायखाबाय आरो देखायबावगोन दायो दसेनि उनाव बिराद गामिनि हेन सिगां सिगां जग्रोयो इसोरो आलासियानो नायदो लाजिया खाजिया न' दालि होबाय लाब्रा जानोसै आङो दायो माला जाखांबावगोनथाय मोसानो जासोदों गोसोआ नामा जानोसै दांसै मोसानाया नों बिबाजै जायोना बेवाइ जायो बेवाइ मोननायनि मोसानाया बिबाजै जानायनि बेवाइ मोननायनिसो बेवाइ मोननायनि दांसै मानसिखौनो जाग्रा नुखायो नै जा बुङो बेखौनो गनायनानै लायो आं नंगौ नामा औ ओइ ना खमन हाला मुंखा नांगौबा नांगौ हाला हालालाय अमा बेदर माने थावानो थाव अमा बेदरनि थाव माबायाव सोदों बियो बथलाव उनाव माबा माबि सेरना जासिगोन आरो बियो गोरोंसो बियो थाव बायनो खारग'सिगोन बे अमा बेदर अमायानो दा बियो अमा नङा बेदर न' दे बेलाय दैयाव खारग्रा दै सिंनि नाव ना बेलाय रुदों अमा रुग्रोयो बिसोर चिकेन पक'रा जादोला नानि पक'रा न' नानि पक'रा लाइभआव रावबो नुफेराखैनो खोमा मोजां नायना ला नानि पक'रा जादों बियो अमा बियो लाब्रा बियो ना ग्रेभि बिदि संनाय ना बिलाथि ओमफ्राय बिनिफ्राय सबाय ओरै लाबोखाथो बे सबाय दालि सालाद आसार ओमफ्राय बेखिनियानो न' लाब्रा ओमफ्राय ना
अमा बेदर मा रायखुमादों नोङो नों नोंनि बियावहा लांनायनि माय एग्रिमेन्टफोर खालामदों नामा बे केटारिंखौ खालामनांगोन लाइनाव फैगासिनो दङ सिगांसो माय थाब मोनजानाय बायदि खालाम नङा बोरायफोरा थाब थाब थांगासिनो माथो बिसोरखौ माय जाहोहरदो माने बिराद स्पिड खारदों नामा बिदिनो जादों खोलाहा थाब लाङो जोंनिया सेटारलाइट हेन्ड पिउ ओंखायनो ट्रेन हेन्ड लासै स्ल' मसनाव खारला आरो ना बेनोथ' जादों दा आरो हनै इलेक्ट्रिक ट्रेन हायगासिनो ना माय थाब थाब थांना होयो हाब देखायना होदो नै ओरैबायदि गोथाव जाखांबाय आं उदै जागा थानायबा जाबावगौमोन Bye bye. Come on, bye bye. Dad, hangse. Hangse. Ya. Mana ini? Ada. Mana sih? Ada. Hangse. Hangse. Dia ke gimana sih ya? Bye, thằng Giang ơi. Bye. Bye bye. Bye bye. Bye. Jadi saja dengan. Gimana?